खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जोबोद गोजोननाय खोन्था जोंहा जाबायदि भारत सरकार बा आसाम सरकारा गोख्रोङै इलेक्शनखौ खुंनो थाखाय थांखि लादोंमोन नाथाय कर'ना भाइरासआ दिनै साग्लोबनाय लेखाय बे इलेक्शनखौ फासयना होदो दिनै जाबायदि बिथांमोना फोसावदोंमोन सम हिसाबै खुंनो हादिया उनाव बेबायदिनो दिनै खुंनो हायै लेखाव भारत सरकारा बै दायित्वखौ रायजोपाल बिथांनो दिनै गथायना होबाय आरो बिथांनि जाबायदि सरकारा गथायना होबाय दिनै जोंनि बिटिसिनि बिपिएफ राजनितिक हान्जानि बिबानगिरि बिथांमोना बिखौ गावसोरा मोनफिननो थाखाय गोख्रोङै नाजादोंमोन नाथाय दिनै बिथांमोना फेलें जानायखौ बयबो नुनो मोनदों आरो बिथांमोना नंखायै किसुमान संबिधाननि खोथाफोरखौ बुंनानै मोनसे स्टाब्लिश खालामनो नागिरदोंमोन दिनै आङो गिबियावनो मुं बख'नो लुगैयो मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांखौ बिथाङा 10 बोसोर राज्य सभानि एमपि जाबाय बे खेबाव बिथाङा थार्ड माबानि थाखायबो बिथाङा सायख' जादोंमोन दिनै बिदां बायदि मानसिया नंखाय खोन्था बुंनानै दिनै संबिधाननि खोन्थाखौ बिथाङा मिथिना मिथिया आं माने बुजिना मोनाखै दा जों बायदि मानसियानो जों बुंदोंमोन जे बियो मोनसे निउट्रेल सासन जानांगौ आरो रायजोपालानो सासे माने राइट पार्सन होननानै खिन्थु बिथाङा दिनै गावसोरा पावाराव फैनो थाखाय नंखाय खोन्थाखौनो बुंनानै सासे माने स्टेन्डिं एमपिया बेबायदि बुंनाया माने लाजिगोनां खोन्था आरो बिथांखौ जों बुंनांगोन बिथाङा संबिधाननि खोन्थाखौनो रोङा बायदि मोनदों आरो बेनिखायनो आं खावलायगोन बिथांखौ बिथाङा एसे संबिधाननि बै बिजाबखौ फरायबा मोजां जागोन नामा आरो दिनै बिटिसि ओनसोलाव थानाय बा जोंनि बे आसामाव थानाय रायजो राजाया दिनै गोबां लेखा माने फोरोंना गासैबो मिथिखाजोबो दिनै बिथाङा जाबायदि स्टाब्लिश खालामनो नागिरदोंमोन होमबा स्टाब्लिश खालामनो नागिरदोंमोनबा इमान गोरोंबा नोंथाङा मानो हादिया आं बेखौनो नोंथांखौ आंखौ फिननाय होनो थाखाय आं खावलायनाय थाबाय आं सासे खालिंदुवार समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथि आंनि मुङा जाबाय दिलीप कुमार बर' नोंथाङा आंखौ फिननायखौ होयोबा आं जोबोद गोजोननाय मोनगोन नोंथांसि आङो बै फिननायखौ आङो लुगैनाय थाबाय आरो नोंथाङा सम मोनोबा आंनो फिननायखौ हो बिटिआरआव मोनसे भारत सरकारनि मोनसे सासन भारखौ जों मोननो हादों आरो दिनै बिथाङानो जाबाय जोंनि आसामनि रायजोपाल जगदीश मुखि बिथां दिनै संबिधान आधारै जोंहा फोथायनाय दङ बिथाङा दिनै बिटिआरखौ सामलायलांगोन आरो दिनै बेयाव जोङो जाबायदि बिटिसिनि बै सामलायनायाव हाग्रामा महिलारिया जाबायदि माने दुखिया जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय रायजो राजाखौ जाबायदि राजा बायदि सासन खालायबाय गरिब गुन्द्रानि रांफोरखौ सोबख'बाय आरो सोबख'नानै दिनै बै बिथांनि जि कार्यकाल जोबनायनि उनावबो बिथाङा बारगायै माने संबिधाननि खोन्था बुंनानै बै सासन भारखौ लानो नागिरफिनदोंमोन नाथाय बिथाङाबो फेलें जाबाय आरो लाजिनाय खोन्था बियो सासे चिफ 17 बोसोर बिथाङा सामलायबाय दिनै आं माने मोनसे खोन्था बुंनो नागिरदों बिथाङा संबिधानखौ रोंगोन ना रोङा दिनै संबिधान रोङाबा बिथांखौबो आं खावलायनो नागिरदों बिथाङाबो जाहाथे बै संबिधानाव थानाय दफाफोरखौ सोलोंना लाग्रोथो उनावसो बिथाङा दिनै गावाइनिनो एलायन्सआव थानाय सरकार बिजेपि सरकार दिनै बिथाङा खावलायनायावबो मानो होनबा बिथांनो होदिया माने बिथाङा संबिधानखौ रोङा बेखौनो जोङो बुजिनो मोनो बेनिखायनो आं नोंथांखौबो दिनैनि बे मिडियानि थ्रुयै नोंथांखौबो आं खावलायनो लुगैदों आं सासे बे खेबाव माने इउपिपिएल राजनितिक हान्जाया आंखौ खालिंदर समस्तियाव बिजाथि हिसाबै बिबान होदो आरो नोंथांखौबो आं सोंनो लुगैदों दिनै नोंथाङाबो जाहाथे बिनि फिननायखौ होयोबा आं जोबोद गोजोननाय मोनगोन गभर्नरा जाबायदि दिनै जोंनि बै बिटिआरनि दायित्वखौ लाबाय आङो बिथांखौ खावलायनो लुगैदों जोंहा जुदि दिनै जों नुनो मोनदों
भारताव जिबायदि बे बेरामा साग्लोबदो नंगौ नाथाय आसामाव जाबायदि साग्लोबदोंमोन दिनै रिकभारि जानायखौ गासैबो नुनो मोनदों आरो बिखेखকৈ जोंहा बेयाव आसामनि फाइनान्स आरो हेल्थ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानि बै नाजानायाव दिनै बै मोजां रिजाल्ट पजिटिभ रिजाल्टखौ नुनो मोनदों आरो आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थागोन दिनै जाबायदि मोनसे जोङो बै बिटिआर ओनसोला ग्रिन ज'नाव गोलैनायखौ बिथांमोना फोसावदो आरो बिनि उनाव जुदि इलेक्सनखौ फाथिनो हानाय जुदि मोनसे मोजां परिबेक मोनोबा आं सासे जोंनि राजनितिक हान्जानि बिजाथि हिसाबै रायजोपाल बिथांखौ एबा इलेक्सन कमिसनार बिथांमोनखौ थाबैनो इलेक्सनखौ फाथिनानै मोनसे मोजां सरकार लामनो थाखाय आंनि माने गोसो गोरबोनिफ्राय खावलायनो थाबाय गोजोन्थों